दिनै बिटिसिनि शिबा बिपिएफ दोलोनि प्रेसिडेन्टआ गोरिब गुन्द्रा रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ अनगासिनो दङ। ओंखायनो जायफोरा रोंगौथि गोनां नोंसोर रावबो गैया साननो नाङा। नोंसोरखौ अनग्रा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दङ। खालाइगाव ओनसोलाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालाइगाव ओनसोलाव तरुन चौहाननि न'आव दंफैयो। तरुन चौहाना देग्लाय JEE पास जानानै सिलचर NIT आव एडमिसन मोनबाय आरो बिथाङा निखावरि न'खरनिफ्राय आरो बे निखावरि न'खरनिफ्राय तरुन चौहाना सिलचर NIT आव एडमिसन मोननाय बाथ्राखौ बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खोनाहैनानै जों मोनसे लाइमोन बिपिएफनो 4,50,000 4.5 लाख फैसा तरुन चौहाननो होफैनो थाखाय जोंखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दैथायहरदों। दिनै जोङो तरुन चौहाननि न'आव फैनानै तरुन चौहाननि बिमा बिफा बिथांमोननो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनाय 4,50,000 फैसाखौ जों गथायफैबाय। आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो तरुन चौहाना जेरै इन्जिनियार फरायनो थाखाय सिलचर NIT आव थांगोन, बिथाङा मोजाङै मोजां मोनफ्रोमबो सेमिस्टारखौ फोजोबफैनो हाथों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिटिसिनि रोंगौथि गोनां लाइमोनफोरा बेखौनो एग्जाम्पोल ला। दिनै तरुन चौहाना निखावरि न'खरनिफ्रायबो रिजाल्ट मोजां पास खालामनायनि थाखाय NIT सिलचर एडमिसन मोननायनि थाखाय दिनै अनग्रा दङ। दिनै बिटिसिनि चिफआ बिपिएफ दोलोनि प्रेसिडेन्टआ गोरिब गुन्द्रा रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ अनगासिनो दङ। ओंखायनो जायफोरा रोंगौथि गोनां नोंसोर रावबो गैया साननो नाङा। नोंसोरखौ अनग्रा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दङ। ओंखायनो दिनै जोङो तरुन चौहाननि न'आव फैनानै तरुन चौहाननो 4,50,000 बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनायखौ जों फैनानै होफैदों। जों बेखौल' लुबैयो बिथांमोनहा तरुन चौहाना जि थांखियाव सिलचर NIT आव एडमिसन लानो थांदों मोजां थांथों आरो मोजां जोबथों आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जि 4.5 लाख फैसा हरदों बे मोजां खामानियाव बाहायजानानै कर्सआ मोजां जोबथों बेखौल' जों मिजिंथियो।